Hello, good morning. खुलुमबाय आंनि बे मन्दिर ब्रह्म फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। आं मोजाङै दं। स' दिनैहाय आङो सानसेनि भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जेनैनो इन्ट्रेस्ट मोनो नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय आंना मेनखौ राजाया दाबो सिखाराखै आरोना उन्दुगासिनो नै बोलो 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 बा मबाइलसो नायगासिनो दं। मबाइलसो नायगासिनो दं। खाख्लोमफिनलायबावबायसो दिनैहाय गारि भाराया 3थायावसोनो आरोना दा बेलासिनि ओंखायनो बियो बिन्दास उन्दुगासिनो दं आरोना दाहाय सिखारनानै दाहाय आराम 10थासोआवसो सिखारगोन बियो दिनैहाय सिखारनानै गारि सुगोन माबागोन ओमफ्रायसो ओंखारलांगोन बियो ओमफ्राय नै आंनि मेव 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 नंगौ मैया आंखौहाय बामनायनो नागिरदों आरोना बामनो हायोना हाया गावबो 80 केजि आं 73 74 केजि गावखि आंखौ बामनो हायोलै बामदोंमोनबो ओमफ्राय दाना गोदोनायाव थिगसे हमथाबायना आङो गोलैजानो गिनानै ओमफ्राय गावहा गुजुनानै आंखौ बिसिनायाव जलदब गारहरबाय आरोखि ना आङो फार्स्टआव बामजाया होनथारदोंमोन ब्रा बामथारबाय आरोना मिनिनासो थैगोन फाग्लासो जाखागोन साम' सायनोसै जोङो साम' गोरलै गोरलैथार साम'आ थेफा थेफाथार गोथाव जायोनो खिन्थु जा गोथाव होनदों थेफा थेफाखाय गोथाव जायो ओइ बाबा ओइ नायदो माबायदि खालामदों माबायदि जिजात दुब्लिबो साम' फैदों आरोना ओमफ्राय बे साम'खौ सायदो माबा संबाय आरो एवनानै जानोसै आंथ' बारा जानो थाखाया फुदुंनाय ओंख्रि बर'नि फुदुंनाय ओंख्रि एवबाय आरो साम'खौ ओमफ्राय ओरैहाय आं एवबाय कबि साम' बेजोंनो जानोसै आरोना दिनैहाय जोंहा खामसालि लुनो लादों नालाय आखाइयावहाय ओमफ्राय दा खामसालि लुनो थाखाय इथाबो नांगौ जानायलाय इथा लानानै फैबाय आरोना 1500 मानिथ' नाङा थारमाने वालबो होदेरनो नागिरदों नालाय ओरै खोला साइडजोंहाय वाल होनो थाखायबो बिहरखानाय जाहैबाय आरोना आयौ जि भारा लायो माबायावनो 1500आवनो 16,000 बेसेबांबा 10 थाखा जाहैदों मोनसेयावहाय जोंनि गसाइगावनिफ्रायनो लादों आरोखि जोङो बे इथाखौहाय होफैनायखौ फ्रि सानदोंमोन होफैनायाबो 1500थार जाहैदों दिनैहाय लाखिजोबखाबाय खामसालिखौबो दिनैनो माबासिगोन आरो इथा खाथिसेबाव ओइ मेंख' उदै गेन्द्रा औ मामोन बेलाय गासिबो जि गावनि मुजाखौनो दै सारबाय खामसालिया जाबाय आरोना इथा थिथा गाथिजोब्बाय ओमफ्राय आफायाहाय दै सारनानै होबाय आरोना दैसाया नै गेलेगासिनो बिबौजों दै सारनायावहाय दै सारबाय दै सारनांगौ नालाय ओंखायनो दै सारबाय आरो खुन्थियाखौ लिरदों आरोना खुन्थिया मोनबा नालाय मोनथाम लिरखांसै नै बेलासिलायबाय मोनथामजोंनो ओमफ्राय बेखौ हाब्रु बानायदों आरोना हाब्रु बानायदों नैबे जायगायावहाय माने बे खामसालिखौ हाब्रु बानायजोबगोन आरो खन्थाजों माबा बानायदों जोंनि बर'फोर मिस्ट्रि दंमोनबा गसाइगावआव बर'फोरनो होगौमोन आरोना बर'फ्रानो गैया नालाय ओंखायनो बिसोरनो होनांबाय आरोना बर'फ्रा सोलोङाना बिदिखौ बांसिनानो सोरबा बांसिन 100%आव 20%आनो गैया होनजायो बर'फोरखौ बिदि मिस्ट्रियावहाय बारा जोंनि ओरैहाय हाजोबथारसै आरोना साननैसो सानथामसो नांबावगोन खोमालाय बेसे लोंखो सागौलाय दैसालाय गोथावबा गोथाव नाय नोंना नाय सना नाय बिबौनिखौसो बिदों बेलाय नोंना नै आयु साहा बिनाया लाबो आं लुलुनि लाबो आं लुलुनि लाबो होबावानो नायसाय था ना आबो
साहा लोंनोसै दैसाया गुसु जाखाबाय रोमोदोदो गाइखेर साहा माला बावखौसोलाय बाला अन्थाइ जोंहानि दैसाया सेलफि लानो रोंबाय आरोना नै सेलफि लागासिनो दं टाइमार सेलफि लालायो सेरना दलर थालायलायो साइसनो नै सेरसे बियो नै सिद्धु मिनिलायखायो मिनिनानै सेलफि लायै लायै मिनिनानै 3 सेकेन्डनि टाइमार होलायनानै सेलफि लागासिनो दैसाया जोंना मिनिनो ओंखारैखौनो मिनिफ्लानाय जाबाय आरो बियो